हेल' लोगोफोर गोदान ब्लगाव नोंथांखौ आरो खनसे बरायबावबाय दायो आं थांनो नागिरदों माने एख्राबारि होननाय जायगायाव आरो बेवहाय BPF नि मिटिं दङ आरो बेवहाय हाग्रामा बिथाङा फैगोन बेखौनो नायनो थांनो नागिरदों आरो उनाव गाखोग्राजों रायज्लायदोंमोन गारिनि स्पिडआवनो जेबो खोनायासै बियो जाम्बा थांग'जोब्बाय गामिनिफ्राय नै बिसोर सानै आरो जों सानैल'सै थांगासिनो हाग्रामा बिथाङा सफैबाय जोंहा दासो लेट जाबाय नैबेनो केन्डिडेटआ प्रेस मुसाहारि देनस्रि समस्तिनि नै हाग्रामा सारनि हेलिकप्टारा बिथांनि स्पिच होनायाव रेकर्ड खालामनाय जायासै मादा खाथियावनो थानो हायासै उनाव गसंनोनो हाया हाब्रुआ ओरैबायदि मानसिफ्राथ' गोबाङानो फैदों हाब्रुनि थाखायसो खस्थ' मोनबाय मोजां जायगायावनो थानो हाया थानानै खोनासंनो हाया আন্তরিক শুভেচ্ছা আপোনালোকক পুনৰ জ্ঞাপন কৰিছো আৰু আপোনালোকৰ আজি এই বহুতাল ৰোডতো অৰণ্যক নেওচি আপোনালোকে আজিৰ কাৰ্যসূচী সফলমণ্ডিত কৰাত সহায় কৰাৰ বাবে আপোনালোকলৈ অশেষ অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰি আজিৰ সভাখন ইমানতে সমাপ্ত হ'ব বুলি মই ঘোষণা কৰিলো ধন্যবাদ मेथाइआ जोब्बाय एबार थांसिगोन आरो हाग्रामा बिथाङा बिथाङाथ' ओंखारलांबाय हेलिकप्टारजों एबार गरमाव जोंनि फालासै भिराव ओंखारनाया बिथांनि स्पिच होनायखौ रेकर्ड खालामनो मोनबालाय मोजां जागौमोन बेड लाक BPF नि अफिस केन्डिडेटआ नैबे प्रेस मुसाहारि स' थांना फैफिनबाय BPF नि मिटिङाव गोग्गोम मानसि जादों हाब्रुबारि अखा बोथोर नालाय खस्थ' मस्थ' थाबायनानै फैफिनबाय स' बे मिटिंनि ब्लगआ बेयावनो जोब्बाय नोंथांमोन स्टे टिउन बाय